हेलौ हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खेबसेबाव नुजाफैबावबाय आं बेसिक पेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव एसे फोरमायनो सानदों दा नैबे बेसिक पे टेबोलखौ आं बानायनानै लाखांबाय बेनि उनाव नैबे जाहैबाय कन्डिसन आरो नैबे कन्डिसन बे कन्डिसनखौ नायनो हागोन नोंथांमोना नैबे DAआव जाहैबाय 18% डिसकाउन्ट बाय मा होनो 80% अफ बेसिक पे निफ्राय 18% आरोना SRAआव बिदिनो 10% अफ बेसिक पे MAआ जाहैबाय 600 फ्लेटखा MAआ होखानाय दङ जेनेबा कुइसनाव जेनेबा बायसान्सआव 600 का बेयो MAनिया फ्लेट आरो बे GPAआव 10% अफ बेसिक पे बे PDXआ जाहैबाय फ्लेट 200 का नैबे माबाबो फ्लेट 208 का आरो दा बे हिसाबै जोङो नैबे टेबोलखौ बानायगोन आरोना बेसिक पेखौ जों बानायगोन दा DAखौ जों माबायदि केलकुलेट खालामगोन DAनि फर्मुलाया DA जाहैबाय इकुवेल टु होनांगोन जोङो डाइरेक्ट बानायसै इकुवेल टु आं बेखौ गासिबो सेटआप खालामजोबखाजोब्बाय एक्सुवेलि आं नैबेखौ गासिबो आंनि लोगोफोरजों गोदो स्कुलाव लोगो मोननाय लोगोफोरनि नामखौ माने मिस खालामदों आरो ना गोबाव जाबाय नुयैया दा जायखिजाया इकुवेल टु राउन्डखौ आं दा उनाव फोरोंगोन E10 माखौ बुंदों E10 नैबे बे पे आरो E10आ E10 को थुबाय E10आव बेसेबां होनदों बेसिक पेना DAआव माने 18% होदों नालाय इनटु होदो इनटु 18% 18% divided by 100 इन्टार होदों दा पइन्ट ओंखारदोंना बे पइन्टखौ जों मा खालामगोन राउन्ड होनानै जों बेखौ गैया खालामगोन आरो पइन्टखौ राउन्ड ROUND राउन्डनि खामानिया बेनो आरोना कमा 0 ब्रेकेट होदो इन्टार होदो 0 नि जायगायाव आं अ'सो होफ्लांदों खिन्थु 0खौ होनांगोन आं अ' होफ्लांदोंमोन ना ओंखायनो जायाखै आरो सरि नैबेयाव ब्रेकेट थानो मोना सरि भुल जादों एसे सानसेयावनो आं दिनै बुहुत बुरजा माबा भिडिअ आपल'ड खालामबाय ना आपल'ड माने भिडिअ बानायदों आरो ना सानसेयावनो ओंखायनो मेगनाव फेबाय ओरैबानो जाबाय आरो बे ओंखारबाय SRAआबो बिदिनो SRAआबो होखानाय दङ SRAखौ 10% अफ बेसिक पे होनदों 10% सेम कन्डिसन एप्लाइ खालामनांगोन आरो ना सेम फर्मुला एप्लाइ खालामनांगोन जास्ट नैबेखौल' सोलायनांगोन 10%खौल' दा E10 नैबे पेनिफ्रायनो E10 आं नैबे माबा होनो बावबाय E10 into 10 by 100 bracket close enter थिग बेयावबो बिदिनो पइन्ट ओंखारगोन दा पइन्टखौ जोङो क्लस खालामनो थाखाय मा खालामनांगोन बेयाव राउन्ड बुनांगोन
0 होनांगोन इन्टार जाबाय राउन्ड होयोब्ला बेबायदि जागोन आरोना राउन्ड होयोब्ला खिथायाव 0 होनांगोन जाहाथे पइन्ट डट डट थाया आरोना टटेल इकुवेल टु ब्रेकेट होदो E10 बेसिक पे F10 E10 प्लास होनांगोन डाइरेक्ट बुजायो प्लास होआबाबो डाइरेक्ट नोङो जेरखम माबा खालामो बेखौ प्लासखौ होलाबानो जोङो डाइरेक्ट ओरै खालामसै लास्टआवथ' प्लास होनांगौ जाहैबाय थारमाने एडिसन बेसिक पे DA ओइसारे MA बिसोर मोनब्रैनि माने टटेलानो जाहैगोन टटेल जाहैगोन आरो बिसोर मोनब्रैयानो बेबायदि ओमफ्राय GPF खौ जों माबायदि खालामो बेबो नैबो राउन्ड होनांला बेयाव माबा गैखाला ओंखाराखसै ओमफ्राय दा GPF खौ जों माबायदि खालामगोन E10 नैबेयाव होदों GPF खौ 10% अफ बेसिक पे माने बेसिक पे माने E10 जागोन नैबे बे जागोन दा इकुवेल टु ब्रेकेट होदो E10 नि नैबेखौ बारा सिनायाखसै ना कालारा मिलायाखसै नैबे कालारखौ सोलायगोन इकुवेल टु E10 into 10 by 100 10% होगोन आरो बे 10 by 100 सिगां ब्रेकेट होनांगोन इन्टार दा पइन्ट ओंखारबावबाय बेयावबो दा पइन्ट ओंखारोबा जोङो राउन्ड होनांगोन राउन्ड नैबे 100 नि उनाव कमा होनानै 0 होनांगोन आरो इन्टार होनांगोन दबानो जालायबाय नेट टटेला जाहैबाय गासै टटेल ग्रेन्ड टटेल नेट टटेल इकुवेल टु टटेल माबानांगोन ब्रेकेट होनांगोन दा माइनास टटेल गासैनिफ्राय माइनास खालामगोन थारमाने बेखौ दाननानै लाखिनाय दालाय GPF नि दानो माबा दानो होननानै खोनाया होमबा साख्रियाव जों साख्रि मावफेरनो मोनाखै जों बिदि दानजाफेराखै जों दा सेल्फ सार्भिस खालामगासिनो दं सेल्फ एमप्लय ओमफ्राय J10 आ GPF थांगोन प्लास होदो K10 प्लास
L10 बे दाननायखौ माइनास खालामबानो जोङो नेट टटेलखौ मोनगोन आरोना नोंथां फर्मुलायाव मोनसे भुल जादों भुल जादोंमोन दा क्लियार जाफिनबाय बेयो क्लियार जादों बिदि खालामनो नांगोन आरो ग्रस टटेला जाहैबाय टटेल गासिबो जेसेबां मोनो बेखौ ग्रस होनो गासै नोङो बेसेबां मोनो नैबे दाननायजों लानानै गासिखौबो बे डिडाक्सन माने दाननायनि बिसोर गासिबो दाननानै लाखिजोबो आरो उनाव नोंसोरनो जमा होयो इकुवेल टु जागोन open bracket I10 नैबे I10 टटेलजों प्लास खालामनांगोन प्लास open bracket होफिनजायो J10 K10 बिदिखौ होदो J10 प्लास डाइरेक्ट प्लास होबाबो जागोन आं ब्रेकेट होबाय साबसिन नुनानै होबाय आं डाबल ब्रेकेट होनांगोन आं डाबल ब्रेकेट होनांगोन होमबासो डाबल ब्रेकेट जाबाय आं मोनसेल' ब्रेकेट होबाय बे सिगाङाव मोनसे दं ब्रेकेटआ उनाव मोनसे ब्रेकेट दं जाबाय